बिदि सिंगल फैयोबा ना माने मालायफोरनिखौ नुबा दुखुबो जानो हागौ ना बेखायनो गाबनोबो हागौ बेखायनो हेलौ लोगोफोर दा आं दंफैयो क'क्राझार दाउखि पार्क ना मा होनोमोनलाय दाउखि पार्क क'क्राझार दाउखि पार्क माने दाउखि पार्कआव गौरां पार्क होनोना ओमफ्राय दा आंजों लोगोआव दंफैयो जोंनिनो बिमायनि फिसाला माने बिदा जायो आरोना मा नाम होनो नेरसोन नाम ना जाबाय नोंलाय बांद्राय दानाय दे हिनजावफोरखौ नैबाव नाव दंमोन दा दैया फिसाखाय नावखौ होआखैना दिनै जरा खमथारब्रा माथो हो खोनाया सिंगेलसो नुदों माथो क्रिस्टियानखौल' माथो लाबोखो नोंलाय हो क्रिस्टियानखौ लाबोखानांगौ एसे मालायफोर क्रिस्टियानखौ नायलाबाय एसे ओमफ्राय जेखा बै सासे सिंगेल दं नै हारसिं जिरायगासिनो बोथोराबो अखा हाहांसो जाबाय हाखागोन ना बारसो बारबायना जादनो A few moments later. बावहायनो दसे जिरायथ'नोसैलै दासो खालि जायगा मोनदों मेंबाय नामा खर' सागुलायबाय मोजां मोनलायनाय जाहैबाय मा होनो बेखौ गावनो मिथिखायो माथो थार मोजां मोनलायनाया मा आरो ओरैनो माबा मोजां मोनलायनाया मा बेखौ खोन्थादो दे एसे एक्सपिरियेन्स दङ खोन्थादो दे आं गैयालै गैया ओमफ्राय मा होनोमोनलाय मोजां मोनलायबा माबायदि जायो ओमफ्राय गाबनो ओंखारगोना ओंखारा ओंखाम उखैगोना उखैया बेखौ बुङो स' लोगोफोर सोरहाबा मोजां मोननाय दङब्ला बावहाय लाबोनो हागोन ना माने जिरायनो जायगाबो जा खुला जायगा मोजां ओमफ्राय बिदि सिंगेल फैयोबा ना माने मालायफोरनिखौ नुबा दुखुबो जानो हागौ ना बेखायनो गाबनोबो हागौ बेखायनो लोगोफोर बेखायनो बुंदों जरा फैदो ओमफ्राय गोजोननाय लाफैदो ओमफ्रायफोर फैनो गोसोबा फैदो नायफैदो माबायदि आपडेट जादों सोरबाफोर नुफेराबो नायफैनो हागोन आरो ना माबायदि ओमफ्राय दा फैनानै माबायदि मोनदों बेथ' फैबाय थाखायो मिथिखायो आंहाथ' फैबाय थानाय जाया दा दिनै खनसे फैबाय नोंसो बुंना लानांसिगोन नोंबो माबायदि मोनदोंना दिनै खनसे फैबाय माने जायगा मोनैखौसो दुखु मोनदोंना आरो मिथिबाय जायगा मोनैखौसो दुखु मोनदों दा नै गेजेर खन्द'आव फैबाय बारा गैया बै खन्द'आवसो जायगा दंमोन माबा दंमोन ना बार बै खन्द'आव बार बारदोंमोन आरो माने दा गेजेर खन्द' जाबायना ओंखायनो बारा गैया जाबाय स' लोगोफोर दा न'आव थांफिनसै दिनै भिडिअ'आ बेखिनियानोसै दा भिडिअ'खौ नायदोंबा मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो आरो साबस्क्राइब खालामदो बाय